हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना एग्जामनि थाखाय मोजां फरायगासिनो दङ मानोना एग्जामा लारि फैगासिनो दङ बेनो जाबाय सेन्ट्रेलनि स्टेटनि बेनिफ्राय काउन्सिलनि सायाव दा जाय नोंथांमोना दाखालि बावै बड हरदोंमोन बेनो जाबाय ADRE HS लेभेलनि एग्जामखौ लानानै दा बेनि रिजाल्टखौ लाबोबाय नोंथांमोना नायनो हागोन 15 सेप्तेम्बराव एग्जाम थांदोंमोन ना बेनो जाबाय ग्रेड 3 आव स' बेनिफ्राय आपकामिं डिग्री लेभेलाव ड्राइभाराव ग्रेड 4 आव गासिबो बिनि सायाव भिडिअ खालामगोन ST SC OBC UR बेसेबां स्कोर नाम्बार मोनदों मार्क्स मोनदों एग्जामाव बिनि सायाव कभार खालामगोन दा जोङो अफिशियेल नटिसखौ नायग्रोनोसै गोबाव खालामा बेनो जाबाय एग्जामनि बागै दा बे एग्जामा नोंथांमोननिया ग्रेड 4 स' ग्रेड 4 आनजादा नोंथांमोननिया 27 अक्ट'बराव जागोन बेखायनो एडमिटआ मोनथ'वाखै आरो बे एडमिटखौ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय फार्स्ट सप्ता नोंथांमोना अक्ट'बराव मोनगोन स' अक्ट'बर जागायनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट मोनगोन एबा नैबे ग्रेड 3 एग्जामा जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोनगोन ग्रेड 4 नि आनजादाव गासै 135 नि एग्जाम दङ क्लास 8 पास बेनिफ्राय 10 पास लेभेलाव 135 नि नाम्बारनि एग्जामखौ नोंथांमोना बेयाव होनांगोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामनि सायाव स' दानिया जों फैबाय ग्रेड 3 आव आरो ग्रेड 3 आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना क्लिक खालामदो आरो खालामोब्ला स' एडमिटआ दायो सोलिगासिनो दङ डाउनलडा खालामना लादो बेनो जाबाय पस्टआ जोंहा दङ ड्राइभार एग्जामा जागोन बेलासियाव बेनिफ्राय डिग्री लेभेला जागोन फुङाव स' बेयाव नोंथांमोना एडमिटखौ नायनो हासिगोन अके नेक्स्ट लेभेलावबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि सायाव जेब्ला एग्जामा जोबगोन 29 आव बेनि सायाव गुगल फर्म खालामगोन नोंथांमोना बड हरनो दाबाव जेरै HS लेभेलाव 15 सेप्तेम्बराव नोंथांमोना हरदोंमोन स' दानिया बे एग्जामा 115 दंमोन ना जोंहा 150 आव 150 कुइसन दङमोन मोनसेयाबानो 1 मोनदोंमोन स' बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंबो दङमोन दा गासैबो एग्जामाव नेगेटिभा दंखायो 1/4 एबा मोनब्रै दं जायोबा नोंनिफ्राय -1 दानगोन बेनो जाबाय ग्रेड 3 आनो जा एबा ग्रेड 4 आनो जा बेखौ जों क्लियार खालामबावबाय दानिया जों रिजाल्टखौ नायनोसै दाखालिनि भटिं हरनायाव बेसेबां स्कोर मोनदों केन्डिडेट्सआ दा बेनि सायाव रिजाल्टखौ गोबां नेदोंमोन दा बेखौ जों बेयाव कभार खालामसै दा गिबियावनो क्लियार जा बे रिजाल्टआ अफिशियेल नङा माने गुगल फर्म खालामदोंमोन नालाय जे सोर एग्जामाव बेसेबां नाम्बार मोनदों बेखौहाय फिलआप खालामहोदोंमोन स' बेखौ नायोबा हौवासाफोर आरो हिन्जावसाफोर स' बेसेबां हरदों जों पार्सेन्टखौ नायसै फार्स्टआवनो बेनो जाबाय हौवासाफोरा केन्डिडेट्सआ माने भट खालामदोंमोन 61.6 आरो बेनिफ्राय हिन्जावसाफोरा खालामदोंमोन 38.4%आ बिथांमोना मा भट हरदोंमोन आरो स' बेखौ नायोबा बेसेबां नाम्बार मोनदों बिथांमोना खोन्था हरदोंमोन नोंथांमोना खोन्थानाय बायदि दा रिजाल्टखौ लाना फैबाय जाहाथे नोंथांमोना बयबो नायनो हायो जे एभारेज मोनसे काट अफ लाना फैगोन जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनो नाथाय बेनो थांथारगोन बे नङा अब्लाबो नोंथांमोना मा आइडिया मोनगोन स' बेखायनो नेक्स्ट लेभेलावबो ग्रेड 4 आव फैगोन लोगोसे ग्रेड 3 ड्राइभाराव फैगोन आरो डिग्रियावबो बेबादि फर्मआ फैगोन नोंथांमोना फिलआप खालामनो दाबाव अब्ला मिन्थिगोन जे सोर बेसेबां नाम्बार मोनदों नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो रिजाल्टखौ नायनोसै स' रिजाल्टआ जाबाय बेबादि मोनसे गुगल फर्म खालामदोंमोन आं एन्ड बेयाव नोंथांमोना एभारेज काट अफखौ नायनो हागोन बेसेबां थांदों एबा थांगोन बायदि बेनिफ्राय आइडिया नोंथांमोना लानो हागोन अके दा बे जाबाय फार्स्टआवनो रिकुवेस्ट खालामदों अफिशियेल रिजाल्ट नङा जे बेनो थांथारगोन बे नङा बाट नोंथांमोना बेनिफ्राय आइडिया मोनगोन दा जोङो 70 बेनिफ्राय 80 आव बेसेबां दङ होनोबा 38%आ माने 100नि गेजेराव 38%आ 70 निफ्राय 80 नि गेजेराव नाम्बारखौ मोनदों होननानै बेयाव बर्डखौ खालामदों अके स' बेनिफ्राय सेकेन्डआव 11% दङ 11%नि गेजेराव बेसेबां मोनदों होनोबा 80 निफ्राय 90 नि गेजेराव नाम्बार मोननायफ्रा माने नोंथांमोना माइनास जासे जानानै 80 निफ्राय 90 नि गेजेराव मोननाया जाहैबाय 100 नि गेजेराव 11.4%आ मोनदों होननानै बिथांमोना बर्डखौ होदों देन जों थार्डआव थांबाय थार्डआव नायोबा जों 10.8% मोनदों बेनो जाबाय 95 निफ्राय 100 नि गेजेराव जायफ्रा नाम्बार मोनदों थ' बिथांमोना 10% दङ 100 नि गेजेराव आरो लोगोसे जोङो फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय 10% मोननाय 10% मोननाया जाबाय नोंथांमोना 90 निफ्राय 95 नि गेजेराव दङ स' बेनिफ्राय खायसे 120 प्लास मोनदों 130 मोनदों जोबोर खम मोनदों बे जाबाय एभारेज नङा नाथाय जों एभारेजखौ लायोबा स' दायो जों एभारेजखौ लायोबा 11.4%खौ जों लानोसै अके स' बेखौ लायोबा 80 निफ्राय 90 नि गेजेराव मोननाया बांसिन दङ स' अब्ला नोंथांमोननि काट अफखौ एनालाइज खालामदो मेक्सिमाम नोंथांमोननिया मा एभारेजखौ लायो नालाय स' एभारेज काट अफखौ लागोन माखासे एक्युरेटखौ लाया हमना ला खायसे 100 नि बारा मोननायबो गोबां थागोन नाथाय एभारेजखौसो लानाय जायो काट अफखौ स' बेखौ नायोबा जों 11%खौ जों हमना लाथ'बाय अब्ला 80 निफ्राय 90 नि गेजेराव मोननाया माने मेक्सिमाम दङ बाव आंनि फलोवार्सनि गेजेराव आरो दा बे उननि बाथ्रा नाथाय बेसेबां थांमारगोन बेखौ मिन्थिया जे डाइरेक्ट बुंनो हाया नाथाय नोंथांमोना बिनिफ्राय एसेबाबो एनालाइज खालामनो हागोन जे काट अफआ बेसेबांखिनि मेक्सिमाम मोननाय दङ होननानै स' नेक्स्ट लेभेलाव फैगोन नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना मोनगोन दा गोबांथार भट हरग्राफ्रा नेदोंमोन नालाय रिजाल्टखौहाय दा बेखायनो लाना फैबाय स' नोंथांमोना दायो रिजाल्टखौ बाव नुबाय स' आसा खालामो थाबैनो नोंथांमोननि एग्जामा जोबथों आरो लोगोसे एग्जाम जोबनाय लोगो लोगो काट अफनि रिजाल्ट मोनगोन नालाय अफिसियेलि एन्ड बेनिफ्राय बेयाव पास जायोबा नोंथांमोनखौ मा बेनो जाबाय स्किल टेस्ट
तो स्किल टेस्ट लांगोन आरो स्किल टेस्ट जोबनाय लोगो लोगो लास्टआव फाइनाल रिजाल्ट होनानै नोंथांमोननि साख्रि आरो बे साख्रिया 2025 आवसो नोंथांमोना मोनहैगोन मे दाननि सिगां बिथांमोना होगोन होननानै बुंदोंमोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट